खुलुमबाय टेक्निकल बड' निउज आपडेटआव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि बर'फोरा रावबो हारि माहारिनि बेरेखा खामानि मावाखै आरो बड'लेण्ड मोनागौमानि सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै बुंथिदों। 22 नभेम्बर गोथार पुर्णिमा सानाव बर' हारिनि बड'लेण्ड मोनफुंनायनि सावरायनायफोरा गाहामै थांथों होनना अमटेका प्राइमारि ब्रह्म थानसालियाव सिबियारिफोरा इसोरनि खाथियाव आरज गाबदों। थांनाय 22 नभेम्बर खालारखालि औवाबारि आन्सलिक एबसुनि 17थि एनुवेल कनफारेन्सआव एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव वारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' हारि आरो बड'लेण्डनि जेंनानि सोमोन्दै गुवारै बेखेवना होलाङो। फैगौ 2019 मायथाइनि जुन दानाव सा 20 फरायथौआरि दोलो दैथायनो थांखि लादों बड' राइटार्स एकाडेमिया आरो लोगोसे नरवे हादराव बर' थुनलाइ सान खुंनो थिरांथि लादों बड' राइटार्स एकाडेमिया। 23 नभेम्बरनि मोनाबिलियाव क'क्राझारनि KDSA स्टेडियामाव आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्ड आरो कलकातानि गेजेराव गेलेजालांनाय जोलुर गेलेनाया आबुङै गेलेजायासै। थांनाय 23 नभेम्बराव BTCनि बायजोआव थानाय गासै बरपेटा जिल्ला पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि डिस्ट्रिक्ट कमिटि दाफुंजायो। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय राग मिउजिक एकाडेमिनि सा 6 सोलोंसाफोरा चिरां जिल्ला एबसुनि देंखोमु 1-2-3 मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। रङिया गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि नेहाथारि तनुराम बर'आ रुंसारि जानायाव गोबां आफादानो दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय 22 नभेम्बर खालारखालि ढेकियाजुलियाव खारबाय थानाय बासावनो अर नाङो। BTCनि एग्जिकिउटिभ मेम्बार गणेश कछारिया उदालगुरि जिल्लानि महलियापारा माजबाद मडेल हस्पिटालनि गायसनगिरि खुन्थाखौ मैया 23 नभेम्बराव गायसनलाङो। बाक्सायाव फरायसाफोरा लावखार ओंखाम जानो फैनाय गारियाव अर खामब्लावनानै सा 7 बर' फरायसाफोरा अर खामजादों होननानै सुलुङाव मोनथिनो मोन्दों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ थांनाय 23 नभेम्बर खालारखालि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदि बर'फोरा रावबो हारि माहारिनि बेरेखा खामानि मावाखै आरो बड'लेण्ड मोनागौमानि सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। बिथाङा मिथिनो होबावदि फैगौ डिसेम्बराव मिरु सोरखारा बड'लेण्ड जांख्रिथायारि आफादजों फिन 3 खनायारि सावरायफिनगोन होनना खोथा होदों होननानै बिथाङा मोनथिनो होयो। আপোনালোকে যিমান লম্ফজম্ফ কৰক বড়োসকলৰ সংগ্ৰামটো চলি থাকিব যেতিয়ালৈকে আমাৰ সমাধান নহয় অধিকাৰ নাপায় তেতিয়ালৈকে চলি থাকিব। আমাৰ টাৰ্গেটটো কোনো জাতি নহয় কোনো ধৰ্ম নহয় কাকো আমি টাৰ্গেট কৰি লোৱা নাই কোনো জাতিক ধ্বংস কৰাটো আমাৰ লক্ষ্য নহয়। বড়োসকলে নিজে জীয়াই থকাৰ কাৰণে যিটো সংগ্ৰাম যেতিয়ালৈকে নিজৰ উদ্দেশ্যত উপনীত হ'ব নোৱাৰে। 22 नभेम्बर गोथार पुर्णिमा सानाव बर' हारिनि बड'लेण्ड मोनफुंनायनि सावरायनायफोरा गाहामै थांथों होनना अमटेका प्राइमारि ब्रह्म थानसालियाव सिबियारिफोरा इसोरनि खाथियाव आरज गाबदों। थांनाय 22 नभेम्बर खालारखालि औवाबारि आन्सलिक एबसुनि 17थि एनुवेल कनफारेन्सआव एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव वारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' हारि आरो बड'लेण्डनि जेंनानि सोमोन्दै गुवारै बेखेवना होलाङो। बिथाङा गावनि बिबुंथियाव बेबायदिहाय बुंलाङो। आरो बेनिखायनो जोंजों थाफानाय राभा गार' मिसिं आरो बेबादिनो तिवा लालुं गासैबो माने जोंनि गेजेराव ट्राइबेल बिथांमोनहा लोगो नांनानै जि रावखौ होनो हाया बे रावखौ जों होनो हायो।
दाखालि नोंथांमोना मिथिदों दाखालि बयबो मिथिबाय सानथाम सिगां जोङो निउ दिल्लीयाव गोदान दिल्लीयाव भारत सरकारजों हम मिनिस्टार राजनाथ सिंहनि खाथियाव मोगा मोगि जोंहा सावरायनाय जालांबाय बिनि सिगां जुलाइनि 4 तारिखआव जादोंमोन आरो बे समावबो राजनाथ सिंह बिथाङा गावनो सावरायनायाव बाहागो लानानै सावरायनायखौ दैदेनदोंमोन। रङिया गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि नेहाथारि तनुराम बर'आ थांनाय 22 नभेम्बर मोनाबिलिनि 8 रिंगायाव रुंसारि जायो। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बेतना दंफारा गामियाव 1947 मायथाइयाव जोनोम मोनो। 1970 इंराजि मायथाइयाव बिथाङा रङिया बर' थुनलाइ आफादनि गिबि नेहाथारि बिबानखौ रुजुनानै बर' राव थुनलाइखौ फेहेरनो नारा नाथा नाजाथाबदोंमोन। बिथाङा 2007 मायथाइयाव पुब कावरबाहा गेजेर फरायसालिनिफ्राय लोगो फोरोंगिरिनि मासिनिफ्राय आजिरा मोनो। बिथांनि रुंसारि जानायाव गोबां आफादफोरानो दुखु फोरमायो। थांनाय 23 नभेम्बरनि मोनाबिलियाव क'क्राझारनि KDSA स्टेडियामाव आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो कलकातानि गेजेराव गेलेजालांनाय जोलुर गेलेनाया आबुं गेलेजायासै होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सुलुङाव मोनथिनो मोननाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गुदुं थासारि जानायनि थाखाय गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जायो। बे खाबुआवनो नायग्राफोरा गेलेग्रा फोथाराव मासि गारहरनानै थासारिखौ गाज्रिसिन खालामो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। गेलेनाया दोनथ'जानायनि आगोलाव गेलेनायनि स्करा ओरैबायदि: आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्डआ 0 आरो कलकाताया 1। थांनाय 8 नभेम्बर खालि आसामनि बरपेटा जिल्ला बेन्दोङाव थानाय बरपेटा र'डआव बर' रेबग्रा गौथुमनि मावसुमा मेल जानानै थाङो। बे मावसुमा मेलाव बर' रेबग्रा गौथुमनि मिशन 2020 खौ बिथा खालामनानै मावफुंनो गोनां माखासे हाबाफारिनि सायाव गोथौयै सावरायनाय जायो आरो बेयावनो नरवे हादोराव थानाय नर्थलेन्ड इउनिभार्सिटियाव फैगौ 2019 मायथाइनि जुन दानाव सा 20 फरायथौआरि दोलो दैथायनो थांखि लानाय जायो। थांनाय 22 नभेम्बर खालारखालि ढेकियाजुलियाव खारबाय थानाय बासावनो अर नाङो। बाक्सायाव फरायसाफोरा लावखार ओंखाम जानो फैनाय गारियाव अर खामब्लावनानै सा 7 बर' फरायसाफोरा अर खामजादों होननानै सुलुङाव मोनथिनो मोनदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला अदालगुरि जिल्ला रौता सेरेगा जुनियर कलेजनि फरायसाफोरा बाक्सा जिल्लानि बगामाथियाव लावखार ओंखाम जानो फैनाय AS25 BC 0872 बास गारिया हरखाबै अर खामखाङो। मिथिनाय बादिब्ला गारि बासनि सिङाव हन्डा मोब्लिब सोमजिहोग्राव अर जोंनानै उनाव बास गारियाव अरा गोसारद्लानानै खामब्लावजोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला बास गारिनि सिङाव थानाय सा 7 फरायसा फरायसुलिफोरा अर खामजानानै गोब्राब जखम जानानै साखाथिनि नावकाटा PHC देहा फाहामसालियाव थिसनजादों होननानै मिथिना मोनदों। चिरां जिल्ला एबसुआ बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननायनि थांखिजों हारिमु बिथिंखौ नोजोर होनानै बर'नि गेजेराव जाफुंसार हारिमु सिबियारि सोरजिनो थाखाय चिरां जिल्लानि जाखांफुनाय देंखोगिरिफोरनि गेजेराव देंखोमु 1, 2, 3 मेथाइ बादायलायनाय हाबाफारिखौ 24 नभेम्बर 2018 खालारखालि बेंटल दखरा एबसुनि हेफाजाबजों बेंटल हाथाइसालियाव थानाय लक्षी मन्दिरनि नब्लाङाव खुंफुंनो थि खालामदों होननानै खौरांनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बेंटल बाजारसालियाव थानाय धनन्जय मुसाहारिनि राग मिउजिक एकाडेमिनि साद' सोलोंसाफोरा दखरा थाखोआव बादायनानै देरहाखांबाय आरो 24 नभेम्बर खालाराव दखरा थाखोआव देरहानाय बिथांमोना जिल्ला थाखोआव बाहागो लागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। BTCनि बायजोआव थानाय गासै बरपेटा जिल्ला पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट नि डिस्ट्रिक्ट
कमिटि दाफुंनाय जालांबाय। बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन बि सुंथागोरा आफादगिरि NDBP दिरेन बर' CO NDBP। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।